Hello guys, good morning and welcome back to my YouTube channel. So लोगोफोर नोंथांमोन गोदोनि बे फख्रिनि जानानै स्राय बरायबाय आरो आं ब्लगाव स' जोङो दा बर्तमान दंफैयो बे एकदम दुब्लि बारियाव आरोना मानो होनबा जोङो दायो थास' बिथ्राय नागिरफैदों नै लोगोफोर इजाय खागासिनो दङ थास' बिथ्रायखौ ओमफ्राय आङो मजासे जिरायनानै नायगासिनो दं आरोना स' लोगोफोर अमा गोरानजों थास' बिथ्राय जानो थाखाय नागिरफैबाय आरो जोङो ओमफ्राय नोंथांमोननो एसे दिन्थिनो होननानै लाबाय आरो स' नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ एन्ड लाइक एन्ड शेयार खालामनो दाबावा लोगोफोर नै लोगोफोर फख्रिया नोगोद गिदिरखा सयथिबो फुरासेसो जाखागोन नामाथाय ओमफ्राय नाया बिराद गिदिर दंखायो दानि ओरै फियाव बारलायलायदों मासे एकदम सानसेट नै साना एकदम मोदानलायदों नायनोनो हाया दा बर्तमान जाबाय हा बुरजा मोनदा मोनाखै ओमफ्राय लोगोफोर बिराद एलांसिबो दं नै एलांसि मैगंबो दङ थास' बिथ्राय दङ बिदि आरो एकदम क्लाउडआ क्लियार आरोना दिनै लोगोफोर निहिर सिहिर गैया स' लोगोफोर आंथ' बिराद गोबाव जाबायमोन आरोना ब्लगखौनो होआखै ब्लगखौनो होनायानो जाथ'वाखैमोन आरो ओमफ्राय सानबाय दा एसे एनै गेजेर गेजेर मोनसे मोननै होबाय थानोसै होननानै नैबे सान्दुं मोदानदों ओंखायनो मेगना नायनो हायाखै बिदि सानबाय आरोना लोगोफोर स' नोंथांमोना जुदि सापर्ट खालामाबा आरो जोंलाय अहाय ना स' बेनिखायनो आंनिफ्राय रिकुवेस्ट आरो नोंथांमोनखौ भिडिअखौ नायनानै होदो एन्ड भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय कमेन्ट खालामनो हले दाबाव आरोना लोगोफोर मानो होनबा कमेन्ट खालामबासो जोंहाबो उमुगाबो नायदों बेबायदि सानो आरोना जोङो स' नायलांबाय थादो लोगोफोर नै बेयाव जिबौ मासे दङ बिराद गिदिरखा नै नुबाय नै नुदों आयै नै बे Oh my god aख्रा नै याव नागिरहांबाय लोगोफोर ओमफ्राय एसे मोनबाय ओमफ्राय एसे नैबे नागिरलायनोसैलाय ओरै नागिरनानै थांसै बेयाव लामाया दं आरोना स' माथो बुंबावनो लोगोफोर स' लोगोफोर एकदम 2024 जोबसिगोनानो दिनै जाबाय 30 तारिख ओमफ्राय गाबोन 31 समफोरनो 1 तारिख जासिगोनलाय स' सोर 31 तारिखनि पार्टि जानो रेडि जाखो आरो मा जागोन फोरमायहरदो एकदम मजानो माबानोसै पार्टि जानोसै फैदो जाबाय स' लोगोफोर जाबाय दा एसे मोनबाय आरोना बोथिसे मोनबानो जायो ओमफ्राय दा थांफिननोसै नै बाइकखौबो पार्क खालामदोंमोन लंथं मगाजुक होननाय जाबायलै लोगोफोर आयौ आंना चेनेला एफा मोजां मनिटाइज जाखाबाय खिन्थु आंनि बानायावनो लोगोफोर भिडिअ हगारा बेबायदि जाबाय आरोना लोगोफोर नङाबाथ' दालागै डलार मोनसिगोनासोमोन बेखायनो आं सानफिनबाय मनिटाइज जाखानाय आरो डिमनिटाइज जाफिनबा जानाय नङा भिडिअ होफिननांसिगोन नङाबा खस्थ'आ बेखार जागोन ना सामथाय सिथाबदोंलै बेनिखायनो आं सानबाय आरोना स' नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ जास्ट ओरैनो माने मैगं नागिरनायखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै लाबाय आरोना स' बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन बाय